मालाय दोनखुमाबायमोन आं लोगोफोर बेखौ माथो दाखोर खालामबाय थायो लानानैलाय मालाबा गेलेयो मालाबा गारस्रावो ओमफ्राय आङो प्लास्टिकआव सोथुनानै दोनबायमोन आरोना ओमफ्राय बिब' फंबाय गेले मोनबाय आरो ओमफ्राय नै दा बिदि गेलेनायखौ नुनानै एसे भिडिअ बानायलायबाय आरो आं लोगोफोर ओमफ्राय मानसिया नै आं भिडिअ बानायनायखौ नुबाय नालाय देखायबाय आरो लोगोफोर नोंनावहा बिगुरावहा ससेनि बिगुरा ससे बिगुरावहा कुकु इदि सिथाबो आरोना बेयाव सुम्बुक दं इदिनो गारजोबो दा लोगोफोर बेखायनो आङो दोनखुमाथ'दोंमोन आरोना माने एसे गोबावजों गेले माबाबा एसे गेलेयो आरोना साननैसो गेलेसिगोनलाय बेजों ओमफ्राय बियो दाखोर जाथ'सिगोनलाय आरोना थुना दे बादे देरनाङा नोङो दानो दे नों देरगोन ना देरा देरा ओमफ्राय आं सोलोंसागोन देरबा नों देरबा आं सोलोंसागोन बा आब'जों आंनाव खुसुबांबाय थानो नांगौ नारसोनानै दोनबाय जायो ना मायो जायोबाथाय दङ ओमफ्राय सिथाबग्राखौ बिहरसिगोन आरो आं लोगोफोर बेखौ जानांगौआनो दिनै माने गाबोन फुङाव आरोना दा दोनबाय आं आरामनो जाफैबाय था जाफै ओमफ्राय नै लोगोफोर एन्जरा दंमारो आरोना माबा सिङाव जोंनि न'आव आरोखि ना आं मैया हाथाखौ आराम नारसोदोंमोन ना ओमफ्राय एसे बेफोर लेथेर फिथेर जाजोब्बाय आरोना फ्लेटाव ओमफ्राय ओरैजाय थाबायनायसिन गोजा बेफोरो बेनाखै एसेनो बै गेस सिंफ्रावबो ओमफ्राय नै लोगोफोर एसे आथा जाजोब्बाय आरोना आसोला जादोंबो गेलेदोंबो खोमा आरोना नै नुदों गवा नोङो बेथार' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरोना ओमफ्राय गगा मोनदों जि गाज्रि मोनखाबाय आरोना लोगोफोर एन्जराबो दंमारो नुखाबाय नोंथांमोना आथाखौ आथा माबानाया दंमारो आरोना एन्जरा जिबो सुगासिनो गगा मोनबाबो उफाय गैया लोगोफोर ओमफ्राय आं आखाइजों दाङासै आरोना दै माबाजोंनो माबाय फैनायजोंनो सुगासिनो मामिया न' सिबदों बेसेरा स्कुल गैया नालाय रोङो एसे रोंथोंसै जि जारलाखा आरोना गगा मोनबाबो मोजां मोनथारा मोखाङानो बुगाव जाजोबलायो आंनाथ' माबे गाब्ला गुब्ला मा होनदोंखाय आं जेबो होनाखैमोन आगैया मा गाबदों ओइ लावथब मानो गाबबाय थायो नों बेखौ खाबबाय थायो बार होनो मोना बेसेरा बार साबबायो बेखौबा थब खाबाय थायो बेफोरबो दङ जि गोबाव थाखाबाय बेथ' बायदि बियो खोब सेंग्रा जाथारबाय बे साला बुजायाबा माथो आङो बुजायोसो बिदिखौ हा हायो नोंलाय एफा गोजानखौ बारनो नायलाय बेसे गोजान बियो आथिङाव नांजाबाय दा गाबबाय ओमफ्राय आं अनालाय बिदिखौ बुसिनोसो आंना दबसो थांफ्लाङो ओमफ्राय नै मालाय लोगोफोर जों हाथायाव थांबा जि साजायनाय आरोना बिदि मोनबैसे लामा दं बिथिं गासिबो गावबागाव बिदि साजायजोबनाय आरो ओमफ्राय गणेश माबाखौबो जोंनिथिंजाय बिदि दुर्गा फुजा बानायनाय बायदि दखर गाव गावबागाव आरो मेनला ओरैनो 10-15थासो बेयावनो आरोना ससेयावनो मोनसे दोनलायबाय बिदि साजायजोबदों आरोना माने बरिया आरो माराथिफोर नालाय महाराष्ट्रनि थ' बेखौ बिराद मानियो बिसोरो नालाय लोगोफोर जेथिंबोआनो होननांगोन आरो नैथिं गैया एसे ओरै बाजाराव थांबाय आरोना ओमफ्राय ओइथिं फारसेथिं दंमोन आरो ओमफ्राय नै मालाय नोरसिंखौ बिदि फानो आरोना दुन्दियाफोर मोजां मोनो आरो दाबायदिबाबो आरामथार लकेलानो माने बोथोरानो एसे दस्रा नालाय ओमफ्राय नै खख्लिं बायदि नुदोंमोन ओमफ्राय राजमा फिथाइहां बायदिसिम बे नुदों आरो बेगरखौ लायासै जोङो ओमफ्राय नै दुन्दिया लाबाय सामब्राम लाबाय आलु गोरलैबो मोनबावबायसो आरोना बिसिनिथिं ओमफ्राय नै बुथुवा खुदुना बेफोरबायदि मोनो ओमफ्राय बेसेबां जानो बेफोरखौबो मोजां नङिखाय लायासै आरो आं दांदोंमोन माने लानो नामा सानदोंमोन आरो एसे गोथां बिलाइफोर मोनजाबा आराम मोनो आं आरो एसे बेफोरबायदि बिलाइ बुलिखौसो गोथावसिन मोनखायो बुरै स्टाइल होनदो आरो बुरै स्टाइल ओमफ्राय नै लाफा मैथा बांगाल मोनदों लोगोफोर फुजायावसो होलायोनो बिस्रा मुथानै लाखाबाय मैया हाथायाव बेरायहैनायनि साजाबे लोगोफोर बेखौ जाननानै थांबाय मालाय हाथायाव गारबा खोस्लिलायनो ओमफ्राय बिदि जाबाय आरोना मामि दंमोन ओमफ्राय मामिनोबो खोन्थालांबावदों आरोना
गाइखेरानो माने माखाथारखाय ना माखाय गाइखेरा मोजांथारखाय इदि सिखाजों गेल'नायाव इदि गबाय नै थाला थाला बारा खस्थ' जायासै आरो नै लोगोफोर मैथा बांगाल मोनदों नै लोगोफोर मैया मैथा बांगाल मोन्दोंमोन हाथायाव दिनै मालाय माबा फुजायावसो होयोनो बिसोरनिथिं ओमफ्राय जोंहा उदैयाव सोनो लाबोबाय आरो बेजों नाजों संसै खेमसिजोंसो हायो आंनानै खेमसिजोंसो मोजां मोनो बेखायनो हानानै लाग्रोजोब्बाय आरो आं नै लोगोफोर ओमफ्राय दासान्दि नायानो माबायदि होनांगौ फ्रिजाव दोननायखाय ना मानायखाय बिदि जादों ओमफ्राय आगोलफोरावबो दोनोमोन दासान्दिनि नाया बिदिनो जागासिनो आरो आं बिदिनो मोनगासिनो एवखानो सानदोंमोन मोनायावबो ओमफ्राय एखे गगायानो ओरैबायदि मोनबा नै बेखौनो लायदोंमोन आरो माने आखाइया खान्दा खान्दा आरो गुसुंथार आखाइया साराय फिसा फिसायाव आराम जायो बिदिबो गोलाव दंखाथारोमोन ओमफ्राय माबा खान्दा लाबोबाय खान्दा गैयामोन आंनाव ओमफ्राय नैबे गंसे आरो बेबो गुसुं गुसुंथार नै इसिबाङानो नङा लोगोफोर नै लुजबावसो नै इसिबां ओरैनो साराय फिसा माबाफोराव हायनोल' मोजां आरो अरदाबाव संनायनि थाखाय नङा इयो अरदाबाव संनायाव अरा गुदुं जायोना आरो बुरजाफोर संबा माबानो हाया बे जोंनि साथाम साब्रैनि थाखायल' आरोना गोलावा नैलाय आरो बाहायानो आङो नै बिसोरो गोलाव आरो ओमफ्राय लोगोफोर दङमोन आरो आंहा बिदि खान्दायाबो गंनाय ओमफ्राय बोराया मालाय खाना जाहैनायाव लांनानै लाबोफिनासै बेखायनो होफिननांबाय आरो आंनो ओरैबायदि ना माने थैगोन आरो जि मोनखाबाय आरो माबा मेखे मेखा अबेथिं मा मा मोनलाबायखो बोरैबा मोनथारबाय आरोना गन्थंआ ओरै गुरग'लायसिगोन ओमफ्राय मोखांफोरखौ एसे गुफुर नुलायो आरोना गगा मोनखांनायनि उनाव मोदैबो गबाय थायोना लोगोफोर आरो माथोबाव मैयानि एसे ब्लगबो होखाबाय आङो ओमफ्राय फिसाइजों जानायनिसो आखल ना होमबा फिसाइफोर खिपटाफ्रा रागा जोंबाय बायगौमोन गाइखेर खामहोग्रा नोङो होननानै ओमफ्राय खारबाय आरोना एखे माबायावनो बोरैबा थाला थाला गादों आरामनो खस्थ' मोनासै आरो ओमफ्राय माबाया आङो मैयायो साहा फुदुंखांबाय लोंखांबाय माबाय ओमफ्राय हाथायाव थांनो लागाबा अखा हानानै होबाय लोगोफोर ओमफ्राय अखा हाबाय नालाय साय गाइखेरखौनो फुदुंखानोसै आङो बिदि जानानै फुदुंबायल' ओमफ्राय गेसखौ लगायनानै बै जेनेबा बेडरुमाव थाहैबाय नेबायथ' थाखाया नालाय अरखौ फिसा खालामनानै बैथिं थांबाय लगे लगे ओमफ्राय दसेनो अखायाबो हागाबाय ओमफ्राय ब्लद ओंखारलांबाय ओमफ्राय फिसाजोआ गिबायना बेसेरा आं गाहायनिफ्राय हाथाइनिफ्राय फैनाय लोगो लोगो गाहायावनो खोन्थाहरबाय आरो आं दसे फै मामि गाहायाव होननानै गाबज्रिहरदोंमोन नालाय ओमफ्राय मामिया गिबाय आरो मामि आं माबा मोनसे खालामबाय बिदि होननानै मा खालामखो बिदि होननानै माबा मोनसे जाबाय आं बिदि होनबाय मा जादों बिदि होनबाय आं ओमफ्राय आं गाहायाव थांदोंमोन ओमफ्राय बिफा बायदि रायलायो नालाय आं गाहायाव थांदोंमोन माने ओमफ्राय बेयावनो माबानानै थाबाय बिदि होनदों गाइखेरा खामनानै थाबाय बिदि होनदों आरो गथ'आ ओमफ्राय माने आंखौ खोन्थालांदों सानदों आरो बियो आं खोन्थायाब्लानोबो माबाखाया नालाय गावनो खोन्थानानै गाव खोनायाखै सानदोंमोन आरो गथ'आ ओमफ्राय गिनानै गोजौनिफ्रायनो खोन्थाहरबाय ओमफ्राय आं होनहरफिनबाय आरो आंनो बावदों नोंनोबो खोन्थालाङाखै होनबाय ओमफ्राय सोंहरफिनबाय आरो नों आंनो खोन्थालाङाखैमोन मामि होननानै ओमफ्राय ओहो आंनो बावदों नोंलाय आरो खोन्थायाबा आरो ओरैबाबो नों बावसियाखा थाल थायाना गथ' मानसि ओमफ्राय नेबाय था होमबालाय नेबाय थागौमोन आरो बे होमबाबो बन्द' खालामनानै दोनदों लोगोफोर जि जारला सोरबा सोरबाथ' खिपटाफ्रा खथ्थ' जोंनि बे एरियायावनो दं आरोना ओरैबायदि खिपटा गेस जोबबाबो दाय जायो ओमफ्राय गाइखेर एसे ओदौफावबाबो दाय जायो इन्डाक्सनाव संजोबनांगौ गेसाव संनाङा बिदि मानसि थायो आरोना दस्रा हारिफ्रा बर'फ्राबो थायो साफा सानै आरो ओमफ्राय साफा सानैल' बुरजा नङा बेफोरबायदिया ओमफ्राय बेफोरबायदि दस्रा जायगायाव थाथारो आरो बिदि ओमफ्राय जेबो नङा लोगोफोर बावनायखौलाय माथो ओमफ्राय आङो फुख'नो हायाबा बिराद दुखु मोनगौमोन दा फुख'नो हानायखाय सान्थि मोनबाय आरो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै बिराद गगा मोननाय आरोना ओमफ्राय होबाय थायो नालाय एसे होआबा लांदांबो मोनो आरोना एसेबाबो कमेन्ट फरायनो मोनो कमेन्ट लिरनो मोनो थ' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय